Hello guys, welcome back to my channel. Hirak Lava Vlog खनसे बरायनो थालायबाय माने दा जोंना एकदम बैसागुनि रेडि जागासिनो दं आरोना बिराद इन्जय आरो बेयावनो दा एसे लास्ट्रबायमोन नै ओरै लाबाय ओमफ्राय दा माने बिसोर गानगासिनो दं आरोना माने गाननानै बिराद जमिबाय फेबाय आरो मोसानो रेडि जागासिनो दं दा गामिजों रावबो हाखाया नालाय जि होखायो जों गामिनाबो बाब आरो नै बेबोथ' बिराद फक्सियल मानसिया दुबाइनिसो बियो दा दुबाइनि ड्रेस गानगोन दा नुलांबाय थागोन आरोना दे होमबा लोगोफोर नायलांबाय थादो मारमोनलाय खुसि फेसनस ओइ बै खेलाफोर देब्रा आरो इसेबावलै लाजिदों आं गुसु आरो बिराद गुसुखा ada me oh ada sih me ada me makan apa jaga hello Kenai, anu gila, sudah gede. Ani sibun kela maling malingkan dungmun bunglan aku dungmun mbak bunglani masa ani Bis kasih. bunglan aku dungmun apa bustuan Anu gila, boy. Habibini des dongmen na, biar sih dongmen, bisnis dongmen. coba lah ada sih Ani boslew tuh mau bawa. ya gue boleh ada yang misinongnya Ada ikan tuh lana, bilang bisnis dong. Nunos dong na. asto iya Mau biar lungi ya. lumayan ada gila mati tekan bosa udah final mah dasar mulai nih mah hahaha baik Jokowi kila beri kayu ini misal bunda ini kan hari mana sedang apa Yang bisa ye dia juga bego guna lah. Baju sini mana sampai di sini. Ayo, suatu dia sini kita sampai ya. Bật thang dần khắp này sự săn đấu nâng không quay xe xa quay sự săn đấu nâng không lại mộtสิ่งเกินhôm nào Berikan surat lama. karena lana yang keserang pada Nang ada di lawa. orangnya Salah tadi lu, salah tadi kita. dari sana yang sama Oi, numa sih nggak harus tuh like. Lembar bilai, au mah, au, hentilah bilai, roh hentin berada kunci, mi leki ro last deng kena au lay, hoi, Tabla siro tabla mah, roh, dapur sampai nol. Blok sabar menceh. bros tata Blok sampai menceh. Itu kan nang labra happen kan do. Kapit sih lu kayak ini aja. Sudah bi kau. Nggak, kamset kasih. Itu kan nama pula. Nggak, kamset kasih. bros sabar Kau sudah lama. Blok sabar. Apa ini apa? Lama. ini blok Kata norak. Hot. Dia hanggar sih. Roh. Mari mulai, Fusi, pesan co.
Debra आरो इसेबावलै स्पिच मोनसे लाय आरो जेनेबा माबा सायरि र' एसे जुम खालाम दे बैथेलाफोरा खिथि सानफ्रामबो फैदो मा जाखो नङा माहारिया मा गोमाजोबनानै थाबाय नामा जोंसो गाननानै बिदि ओंखारनांसिगौ नामा होनदोरा दे आगोनाव रांखोलाय मा लानांगौ जाखो आं खिथादोंसो र' दे सुरु खालामदो दे नों सिकिया फैनो होनदोंमोन फनलाय आसे पन्सास दा गैला लोंजोब्बाय दे आरजेमे र' सिरि थाजोबदो आरो ना सिगिजों सिगिया लानांगौलै सिगिया बिसिगि मोजां लाना वाराव सिगे फैला ओमफ्राय लांफैनो माने आंबो गारि साला नुवा ओइलाय नोगोर लाना फैगोन दे जानाव दङ दायलायगोन ओंखारना थां ओंखारनानै थाखादो बे डाइरेक्ट नोंखौ थिखोना लाना फैसिगोनलै नोंनि मिस कलबो गैया नुवाखै थांनांगौल' नों हेलौ ओइ सादि सोना हेय फोरोंलाय सेलयानो बे हेय केन फोरो 6 मिनिटल' जादों फन हरनाया होमबा आंनाव नै ओमफ्राय आंनाव नायदो नै आगै ना लाइकि हान्थुआव मेलेम गोनां ओइ ओंखारनाया बेनो दंना नै खबर गोनां बे ओंखारनो बेनो रावबो ओंखाराखै फाग्लासो एकथा दुइथा डाइरेक्ट सुरु रेडिखा जोङो गनेश सप्तानि सिख्लाफ्रा मा जाखो जोङो सिख्लासो जानांसिगोन नामा नै आरो बाजै रुमाय गिसिनावलाय एसे मोननैयावबो लाबो आं रावनिखौ नायखिया आंनि सुन फट'ला र' ए आजा जों गेम माबा र' बे मोनसे सैयारिनो सायरि दे र' बोरै सिखाय जादों ओइ सैमाखौ लांलाय एसे दसे थानानै नाय मा जाखो जौ लादों मा जाखो गनेश सप्तानि नै जों सेंग्रा मानसिफ्रानो दख'ना गाननासो ओंखारनांबाय नोंसोरखौ नेगासिनो फैदो बयबो ओंखारबोदो गनेश सप्तानि सिख्लाफोर ओंखारबोदो ज'नो गाजा गोमजा थांनाय बोसोरनि बायदि जों गाजा गोमजा गाग्लिलायसैलाय गाजा गोमजानो फैदो बयबो फैदो ओंखारबो दुइथायाव ओंखारबो बयबो गामिनि जोहोलावजोफोर जोलाजोफोर गासिबो ओंखारबोजोबो दे दुइथायाव नै जों रेडि फुंनि 6थानिफ्रायनो नुवाखै बोरै गाननानै दं जोङो नोंसोर गैयैखायनो जों दा बिदि गाननानै गनेश सप्ता गामिनि फैदो फैदो 7 मिनिटल' जादों आरजेमे शेर बानाय माब्रा बे ग्रुपआवसो नङा आरजेमे सायरि ओइ गिलास लाबो ओइ रमै गिलास मोनसे लाबोलाय गिलास मा बै डिश उफाय गैया गोसोनायखौ मोनैनि थाखाय जों दा नै बिदि गाननांगौ ओरै लादो ओरै हरनो दे बै गोरांखौ लाबो गोरांखौ बै ओ साथे हेय say আপনি আইছে হ্যাপি ডে আমি লাগা বাবু সেট দে আমি দেখিছি তো नङा इसलार हेब्रा दियाम बिजुदानि आं गैला इयावनो दंमोन जोब्बाय ओइ मबाइल चार्ज होदां गान बजाबि ना गान बजाबि ओइ मबाइल दे ना गायनिखौ बादों दानो ना दान नङा नै बेहाय आरलां खानांगौ आरो गायनिखौ आं दानो स्टिफेन ब्लाउज दख'ना लिंखाबाय दुइथानिफ्राय जोंबो ओंखारदोसो ओइ जाग्रा गैया मा लोंहांबायानो जोंबो एसे माने गोरा जानायनि बेदर लाबोलै दुइथानिफ्राय दै पुरा थेमोब्रा आङो थेमनानै माबा ब्लाउसावनो थेबदो ना थाखाबाय
lại thôi Ơi đây này, Sira ơi. Sira này. Rồi bật tao thôi nào. Đây là cái gì? Lên giải chút chỉnh lê xì ra đi. Thật và Kita naikkan milik sarasu. Dengan saya Jangan gitu. sudah sekolah punya bare hui jalan Ini sekolah kunang lah. Thôi, bạn giải ra. Sekolah berkunjung nang lah. Ini sekolah lagi. Mau apa? Ayo, kiki mas mesin nào. Kan ada izin na. Ah, baca. Kuna Malaysia. Kuna Malaysia kan tu. Kan ada. Kan ada. Sini membaya, ada lagi cara berbahaya. Sini membaya, ada ayah lupa dan rega, apa lupa dan rega. Ini aku sungai dia, aku sungai dia. Oh viva, oh viva. Nani mego thai nei ko si ada laji chara berhawaya oh viva Oh, video. Nah, ini kan begini baik. Birat tight asa. Ai je. Aro dos na orang berai. Iya, gula sih baik, khas lah sih baik. Oh, ini gulingan. Dos na orang berai ro. Hei, wah sungai gitu. Cuma boleh beri masih sama apa sih? Ah, cerah mulai. Dan noro. Thôi, awan lu kalau ini mana kok? Mana? Tambah kuning. Cut isikan. Ini hudah. Logofor, dah biarno jumpa na, dah hayar labonsai, dah next part ko mai lede. Deh, dan coba logofor. Subscribe, like, share, kamera deh. Nang from nang bye. Kita dah gede-gede